गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिग्रोबाय। स' बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ'आव बरायबावबाय। आङो दिनै थांगोन साइ स्टेडियामाव दुरान काप नायनो, इण्डियानि गोजामसिन फुटबल मेच बड'लेण्ड एफसि आरो मामोनथाय जिखुनु जाया नायनोसै मा जायो, जिखुनु जाया नायनोसै। ओमफ्राय लोगोनो टिकेट मोननै लाखाबाय, ओमफ्रायो थांनोसै जिखुनु जाया ससेबाबो माबा मोनसेबाबो खिथालांनो नाजानोसै आरो नायजोबलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे। स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नैबे टिकेटआ लाखाबाय, भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो ना। र' नायनो टिकेटखौ खिथाखाथारसै नोंसिनो। खुनुरुखुम मोनबाय मैया सानसे ओंखाम जाया मा जाया नेहैनायनि खोथा। नायनोसै भिडिअखौ स्टार्ट। थाबाय थाबाय सान्दुं गोसा बारस'लाजोब्बाय जोङो गोसायाव। आं गोसोबा बेयावनो टिकेट नायालासिनो नायनो हायो। जर्सी कितना है? ओ भैया जर्सी वाला कितना है? 200 नीचे ये तो दाम थाबायगासिनो सान्दुं गोसा गोसा बुरखालाय फानबासो हाबनो मोनगौमोनथ'। बथल सोनानै लायखादो थाबायगासिनो सान्दुं गोसा। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जादों। सान्दुंआ देन्जार। सान्दुंबाबो नायसै दिनै, उफाय गैया। ओइ लाइनसो हागौनो लागावबाय बेसेबांनिला बेसेबां 2 नाम्बार खोनायाखै? 2 नाम्बार गेटनि गेट नाम्बार 2 नाम्बार ओरैबायदि गरम सान्दुंआ। अयथासार गोलाव दाबो जेबो जायाखै, गेजेरानो नाङाखै। अयथासार गोलाव टिकेट मालानि समाव हाबनो मोनगोनथाय मिथिला, बुंनो हाला। फाइनालि हाबनो मोनबाय। दसे रेस्ट लादों। আৰু ঠিক কিছু সময়ৰ পাছতে আমাৰ মাজত ভাৰতৰ মাননীয় শ্ৰী ৰাজনাথ সিং জি আৰু অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া উপস্থিত হ'বহি। स्वागत सम्मान एक सर्जा जो एक परंपरागत बोडो वाद्य यंत्र है। अविनाश प्रताप with squadron leader Deepak Nayak. To the left is squadron leader RM Chaudhary with flight lieutenant Akshay. Could you please have an astounding round of applause for the 3 Mi-17 V5s of 156 helicopter unit. The formation is being led by Wing Commander Manu Vidyadharan Flyman, Flight Lieutenant Devraj Singh. Towards his right is Squadron Leader.
स्ट्राइकाराव नांगौ मोनो नोंखौ गेलेनो मोनबालाय बिखाया गुरलु गुरलु मोनलै सोरखौमोन ना Daungway buka bisa, skor yang defensi. Terus sini juga way. This is the 132nd edition of the Durand Cup. We have both the teams on the field. That is our home team. भारतनि रैखाथि मन्थ्रि बिथाङा मोन्नैबो हान्जानि गेलेगिरि बिथांमोनजों मोगा-मोगि जागोन रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमखौबो दान्दिसे सम सिखारनानै भारतनि खेलाखौ जाजेनबाय स्टार्ट हो गया जाजेनबाय आरोना This is the first match that is between Bodoland FC and the Rajasthan United FC. Jadi itu bola lagi gel lain, oh lain gel, itu tu hon, nolnya jauh mana?